सनितपुर जिल्ला एबसुआ बर' बिजोङाव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो बर' बिजोङाव फरायनानै सेथि मासियाव उथ्रिना जिल्लानि गेजेरावनो जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै बातासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरायदों। बे बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि सासे नेहाथारि बिरदाव बरुवा आरो गाहायालासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा। गाहायालासि महरै बाहागो लानानै दिपेन बरुवा एबसुआ बर' हारियाव सोलोंथाइनि सायाव थांनाय गोलाव बोसोरनि खामानि मावबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बर' बिजोङाव फरायनानै डक्टर इन्जिनियार जानो हाया होननाया ओंथि गैया होननानै बिमानि रावावनो फोरोंनानै गथ'फोरखौ जेसे हायो जोथोन लानो दिथागिरिफोरखौ खावलायबावो। बे हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो एकाडेमिसियान डक्टर प्रफुल्ल बसुमतारिया। मेलाव माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि मानगोनां बोसोनगिरि मुस्रि खुंख्रा स्वर्गयारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि जैलन बसुमतारि आरो ओनसोलावनो थानाय बातासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि इउएन एकाडेमि, सोरजि बाथौ आश्रम आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म जोंमा आश्रमनि गोरायुं आरो फरायसाफोरा। सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव बातासिपुर मिलन हाई स्कुलनि बे गेवलां फोथाराव मेट्रिकनि जि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय आरो बिनि जिखिनि टप 10 जिथि फरायसाफोरखौ सिलेक्सन खालामनानै जि बरायनाय आरो बे गुन गोनां सोलोंथाइनि जि मोनसे मावथांखि आरो सोमावसारनायनि मोनसे एजेन्डा बायदियै बेखौ मावफुंदों, बेयाव बाहागो लानो फैदों आरो गोबां फरायसा फरायसुलि गार्जेन बिथांमोना बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ बिथा खालामनानै आरो बर' बिजोंनि गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौनि थाखाय जोङो 100 मोनसे स्पिडआव खामानि मावगासिनो दङ आरो बे रिजाल्टनि उनाव जि बिथिङाव जोङो लेपसेसफोर नुदों बे बिथिंखौ नोजोर बोनानै बर' हारिनि बर' न'खरनि बा बर' बिमा बिफानि साफ्रोमबो गथ' गथाया जाहाथे जिउआव आसखान्दा जाया, खुनु कारनाव फैमाल जाया, खुनु कारनाव फेल जानो गोनां जाया आरो बिथांमोननि जिउखौ दानांगौनि थाखाय मटिभेसन आरो काउन्सिलिं होनांगौनि थाखाय आरो बिथांमोना थाखोआव फैनानै मोजाङै सोलोंनायनि गेजेरजों जिउआव जाहाथे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो 0 माने फेल बे मोनसे एजेन्डाखौ लानानै एबसुनि नेक्स्ट लेभेलनि इनिसियेटिभा जागोन, हाबाफारिया जागोन। सोलोंथाइखौ गारनानै खुनु बिकल्प लामा गैया। मोनसे देश, मोनसे समाज, मोनसे हारिनि इसिङारि आरो बायजोआरि बेखौ दानांगौनि गुबै बिथिङानो जाबाय सोलोंथाइ आरो जेखौ महात्मा गान्धीया बुंदों, बिथाङा बेसिक इडुकेसननि खोथा बुंदोंमोन, तालिमनि खोथा बुंदोंमोन आरो दिनै भारतआव उदांस्रिनि उनाव राष्ट्रीय शिक्षा नीति दिनै आरम्भ जाबाय। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टआ नेशनेल एजुकेशन पलिसिनि आधाराव देग्लाय डिक्लेयार जादों। बर' मिडियामा थाखो 10 सिम सफैबाय, फैगोन बोसोराव क्लास 12 आर्ट्सआव फैगोन, बिनि उनाव साइन्स आरो कमार्स जागोन। दा बे बिथिंखौ लानानै जोङो गोसो होनानै खामानि मावगासिनो आरो मिजिंथिदों दुलाराय बर' माहारिनि इयुनखौ गासै बिथिङाव सोलोंथाइ जि मोनसे जोंनि जावरिखांनायनि जि मोनसे आबहावा बेखौ जोङो लाबोनो हागोन। बे मोनसे आत्मबिश्वासजों जों हाबा मावगासिनो दं। स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खामानिया अलरेडि 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे मोनसे प्रक्रिया बे जोबलांबाय। एनादार जिखिनि जोंहा प्रभिन्सियेलाइजेसननि खामानि दं, हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल, LP, MP आरो माखासे थाबोनाय कलेजफोर, बेयो कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव आसाम सरकार बिटिआर काउन्सिल रायलायनानै
बेनि नेक्स्ट लेभेलनि खामानिखौ जों फुरायै मावनांगोन खारन बर' मिडियामनि भेन्सार स्कुल बर' मिडियामनि सरकारि स्कुल आरो बे लेभेलाव जोंनि फोरोंगिरिनि आंखाल इनफ्रास्ट्राक्चार आरो गोबां जायगायाव दाबो नांगौ बायदि साफिसियेन्ट टेक्सट बुक सफैयै बे खौरांफोरा जोंनियाव दङ दा फोरोंगिरि थिसननांगौ टेक्सट बुक मोननांगौ आरो जोंनि स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनांगौनि बेलायाव सरकारा राइट टाइमाव राइट पलिसि लानानै खामानि मावनांगोन आरो बे लेभेलाव कुनु कमप्रमाइज गैया जि लेभेलसिम जोङो जोंनि खोथाखौ बुंनांगौ दाबि होनांगौ आरो फोरोंगिरि थिसननायनि थाखाय जि पर्यायाव रायज्लायनानै फोरोंगिरि बिख'नानै लाबोनांगौ बेनि खामानिखौ मावगोन सनितपुर आरो बिश्वनाथाव जिफोर ECS सेन्टार बेयाव फोरोंगिरि ट्रान्सफार होनाय बिख'नानै लाबोनांगौ बेनि खामानिखौ मावगोन सनितपुर आरो बिश्वनाथाव जिफोर ECS सेन्टार बेयाव फोरोंगिरि ट्रान्सफार होनाय जादोंमोन उइथ पस्ट आरो माखासे फोरोंगिरिखौ टेम्परारि पस्टिं होनाय जादोंमोन बेनि माखासे जेंना जेंसिखौ जों नुजानाय नुदों आरो 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव जोङो बेनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन आरो बेयाव साफिसियेन्ट नाम्बार अफ टिचार एपइन्टमेन्ट होनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं जिहेतु गोबां प्राइभेट स्कुलाव बांसिन इम्परटेन्ट होयो बेबायदिब्ला गुदि फरायसालि थानाय भेन्सार स्कुलफ्रा माबायदि थारैनो बे जोंनि थाखाय साननो गोनां बिथिं आरो बे बिथिङाव जोंनि गार्जेन समाजनि सांग्रां सुबुंफोर फोरोंगिरि बिथांमोन बर'नि माहारियारि आफादफोर थुनलाइ आफादानो जा एबसुआनो जा गासै जोङो ज' रायज्लायलायनानै बर' मिडियामनि जि भेन्सार स्कुल बर' मिडियामनि सरकारि स्कुल आरो बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल गुबै खोथायाथ' जाहैबाय जे बर' हारिनि सुबुं अनजिमाया जोनोमनि संख्याया खमायदों बेखौ लानानै जोंनि स्टुडेन्टनि माने संख्यायाबो गोबां जायगायाव दिनै खम जालांदों आरो जिखिनि जोंहा गथ' गथाय जोनोम जायो बिथांमोना जेब्ला स्कुलाव थांनो सम जायो 3 बोसोरनिफ्राय बा 2.5 बोसोरनिफ्रायनो नार्सारि बा प्रि नार्सारियाव फैयो बेयाव अंगनबादि सेन्टारफ्रा प्रपारलि क्लास जाया आरो क्लास जायैनि थाखाय थोंजोङै प्राइभेट स्कुलाव होयो बे बर' मिडियामनि UN एकाडेमि बाथौ सोलोंसालि बा माने ब्रह्म धोरोमारि गौथुमफ्रा सालायनाय स्कुलानो जा बा गुबुन गुबुन स्कुल बा इंराजि मिडियाम स्कुलानो जा आरो जेब्ला नार्सारि प्रि नार्सारि लेभेलाव प्राइभेट स्कुलाव माने जि लार्निं अबस्थायाव एडमिशन होनो गोनां जायो अट'मेटिकेलि बे प्राइभेट स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा कन्टिनिउआसलि क्लास 1, 2, 3 खौबो कन्टिनिउ खालामो आरो बेखौ नोंनि न' गामिनि स्कुलाव बा न' खाथिनि स्कुलाव सरकारि स्कुलाव लाबोफिननाय जाया दा बेखायनो जुदि अंगनबादि जि मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि मोनसे सरकारा जि मोनसे इनिसियेटिभ लादों अलरेडि गायसनबाय बे मडेल अंगनबादि सेन्टारा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ सालायो बे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट सालायनाय अंगनबादि सेन्टारखौ जुदि एडुकेशन डिपार्टमेन्टजों मार्ज आप खालामनानै सोलोंथाइ बिफाना बेखौ जुदि कमप्लिटलि सालायोब्ला उननि समाव बेयाव प्रि नार्सारि बा माने नार्सारिनि सिगांनि बा क्लास 1नि सिगांनि लेभेलनि क्लास आरो बेयाव टिचार लोगोसेनो बे टिचिं लार्निं मेटेरियेल टेक्सट बुकफोरखौ होयोब्ला थारैनो गथ' गथायफ्रा ओनसोलनि गामिनि बर' मिडियामनि जि मोनसे सरकारि स्कुल बेयावनो फरायनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेयाव एनरलमेन्टआबो बांगोन खारन सोलोंथाइया जेरावबो एखे बे गावबा गावनि आत्मबिश्वासनि खोथा गोबां जायगायाव जोङो क्वालिटिखौ नागिरनानै मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ नागिरनानै गार्जेना गावबा गाव चइस खालामो आरो बेयाव चइस खालामनायखौ रावखौबो बादा होनो हाया खिन्थु जोंनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुलाबो थांना थानांगोन प्राइभेट स्कुलाबो थांना थानांगोन बेनि मोनसे सावरायलायनानै उननि समाव हारियाव जाहाथे कुनु स्कुलानो थैनो गोनां जाया आरो स्कुल थैनायनि थाखाय मार्च खालामनायनि जि पलिसि 11,000 स्कुला थैबाय बर' मिडियामनि स्कुलखौबो मार्च खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बर' मिडियामनि स्कुल थैयोब्ला टिचार एपइन्टमेन्टआ खमायगोन फारसेथिं जोंनि खाथियावनो फरायनो मोननायनि स्क'पआ जोंहा खम जागोन बे बिथिङा सिरियास आरो बेखौ नोजोर होआलासिनो जुदि जोङो आवगायलाङोब्ला जोंनि बर' मिडियाम बा जोंनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुल जे जोंनि गामियाव न'खरावनो दङ बिनि भबिसतआ खिन्थु बारा मोजां नङा आरो बे बिथिंखौ लानानै गोबां मानसिया सिरियास नङा खोथायावल' बुङो खिन्थु खामानियाव गोबाङा सिरियास नङा आरो बेखौ लानानै जोंहा सावरायनांगौ आरो आवगायनांगौ आरो थांखि लानांगौनि बिथिं दङ होननानै आङो बुंनो सानो